जाबाय दय नुदा नोंखौ हाबानि देरनो होननायखौ थांसिगोन थांसिगोनलाय फार्स्ट टाइम टंलायाव फैनानै नायफैबाय आरो ना माखौ आयौ हनो होनखायलै देगारसे थ' हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअआव होनदो ओमफ्राय जियानो जा लोगोफोर इन्ट्र'खौथ' होबाय ओमफ्राय ओरै नायदो बेखौ भिडिअ बानायनो सोलोङोबाबो जाखालिया बोसोरसे जालायलांसिगोन नङा होमबा लोगोफोर जियानो जा बेखौ एक्सपेक्ट खालामनांला नोंथांमोना बेनिफ्राय भिडिअ मोनगोन होननानै बे जाखाया बेजों थ' आंनि चेनेल आंनो बानायगोन थ' दिनै आङो माबायाव थांनो नागिरदों मा होनो टंलायाव दा एबसुनि मोनसे कनफारेन्स जागासिनो लोगोफोर थ' बेयाव एसे ओरैनो बेरायनो थांनि ओमफ्राय बेबो टंलाखौ नुवाखै होमबा जेया ओंखायनो टंलाखौ देखायना फैनि आरोना एसे लोगोफोर थ' नायफालांदो जोंजों लोगोसे ना मा होनो बेनिफ्राय आरो रोंखालाया बे नायलांदो लोगोफोर रोंगोन बेयो थांनि बेनिफ्राय रोंला बे ओमफ्राय गैला जियानो जा थांनि लोगोफोर दे आंजों लोगो थांबावगोन आरो सानैसो दे थुदो गोरै नै मालाय जेकेटखौबो गानबावा सोनासो लाबावो एसे दायोसो गानोनो नै लोगोफोर माखासे रेडि जाना दङ आरो जोंखौ नेगासिनो बिसोरो एक्टरसो नै फाग्लासो फिल्माव थांनोल' बाखि देन्जार राइडार जासिलै लोगोफोर नै आंना हेलमेट लादों खिन्थु आं खुनु गेरान्टि गैया गानगोन गाना जायखिजाया पुलिसाव माबानो जाबाय ना मा होनो थिगलै फार्स्ट टाइम टंला नुगोन बेयो फार्स्ट टाइम टंला नुगोन दा नोङो हा दिनै देखायनोसै आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि टंलाखौ बेखौ थ' लोगोफोर फार्स्ट टाइम दे बेयो दिनैसिमहालागै नुखायाखैमोन बेयो लांनाय जायाखैमोन नालाय टंलासिमालासे ओरैनोलाय खैराबारि फुजासिमहालागै लांदों खिन्थु टंलासिम लांनाय जायाखै दिनै लाना थांसै चल' लोगोफोर बेयावसो लाना फैदों आंनो होमबासोखौ नायदो नै एबसुनि जिथु कनफारेन्स जादोंना बेयाव बे मानसिफ्राथ' नै लामाया ओइ नै सानैखौ बेयाव गालांनानै पार्किं दोननो थांदोंमोन आङो ओमफ्राय बिसोर सानैबो नै दद्र' आइखौबो जाम्बि गोजा सानैबो नैलाय दल' नेगासिनो बिसोरो सिङाव बेरायनोसै लोगोफोर आब' एमसिनि दखानखौसो नायनांगौ एसे नामा सेंग्राफ्रा एकदम सिङाव औ नायदो नै लोगोफोर गेटआ एबसुनि सिम्बल माबाया लग'आ है जाम्बि आन्दायगोन गोरोबाय गेटआव हारसाफोरनिसो मोसानाय होगासिनो लोगोफोरा स्टेजाव नै दा हारसाफोरनि मोसागासिनो उपेन्द्र नाथ ब्रह्मनि माबा बानायदों मुसुखा बानायना दोनदों बेयाव एक्जिबिसन हाबनो फैदों लोगोफोर एक्जिबिसन आब' एमसिनि दखानखौ नायलांनो र' मायाव होदों दा हाबनो मोनाखै जिनिस पास फैदों नालाय दाख्लैनिफ्राय जादोंमोन मिथिया ओइ गेटआ होनबा टिकेट काउन्टारालाय माथो टिकेट काउन्टाराव बेलेगथिं लायनांगौनो टिकेटखौबो टिकेट लालायनांगौनो बेसेबां दामा बेसेबां 20 थाखा लायनि लोगोफोर टिकेट लायनि टिकेट काउन्टाराव हाबहैनोसै हिनजावफोरखौ बेयाव सोना लाबाय एसे दिगदारानो दंबायदि मोनदां बिसोरखौ माबा माबिसो बायनो बिबाय थाबानो जायालै सेसलाय सिङाव हाबनायनि उनाव मा बिसोरखौ सोजाया बारा बिबायदि सिङाव नै टिकेट काउन्टार लोगोफोर बेयाव लानोसै टिकेटखौ टिकेट लाबाय लोगोफोर 20 थाखा नै ओमफ्राय मा दङ नायैनि सिङाव हाबैनि नै हाबनो फैबाय दिनै नै लेडिस फार्स्ट ना मा होनो लेडिसफोरखौ सिगाङाव हगारहरनोसै टिकेट लाग्राफ्राबो देन्जार हाबबाय लोगोफोर टिकेट सेभ खालामग्राफ्राबो देन्जार गिदिर गोजासो होनदो आयौ मानसिया सिङाव बिराद बुरजा माथो आयौ मानसिया नै लोगोफोर बेयाव हाबजोबदों बेयावसो दंजोबो मानसिफ्रा प्रग्रामावथ' गैयाना रावबो
माथिं मा दखान दङ नै जाग्रा मा बेलाय इन्डियान फास्ट फुड कर्नारनो लोगोफोर सिगाङावनो नै दखानफोरा सिगाङाव बर'नि आगजु सेरजा फानदों बर'नि आगजुनो सेरजा फानदों नै लोगोफोर सोरनोबा नांगौबा माथि दङ दख'नाफोरा एसे ओइ नामा गिदिर गुवारानो गेमस्रिनि दखानालाय माथो गेमस्रिनिया हा गेमस्रिनि ओइ बारदै सिख्ला आब' गेमस्रिनि दखान बेयावसो बुंजोबना दङ मानसिफ्रा नै नाय मानसिफ्रानो बेयावसो बुंजोबना दङ आब' गेमस्रिनि दखानाव ओइ ला बिसोरो सिनाय मोनो ना आंखौ फट' लायोनो लाग्रिनि लोगोफोर ने नै आब' गेमस्रिनि दखाना नै लोगोफोर आब' गेमस्रिनि दखानावसो बुंजोबना दं मानसिफ्रा आयौ ओइ फेसबुकनि किं गोजालै नै गेजेराव दे औ नै लोगोफोर एकदम आब' गेमस्रिनि दखानावसो बुंजोबना दङ मानसिफ्रा एसे लाबाय भिडिअ'नो आब' गेमस्रि गैया नालाय ओमफ्राय बे थानायमोनलाय लाना दखाना बेनो आरोना बेयावनो होदों नै दा बुंजोबखाबाय मानसिफ्रा बिबार बेलाय लोगोफोर सिनाय मोनाखै फार्स्ट टाइम नुदों नै गायनाया ओमफ्राय बिथिं माबा बर'नि न' दङ नै लाबेयाव गोदोनि बर'नि न' नै फिसा बानायदों एक्जिबिसनाव माइ गायनो लुगैदों नामा नोंबो सिख्लाय लुगैदों ओइ लोगोफोर माइ गायबायानो लिसे बर'नि गोदोनि गायनाय लांगा दख'ना गाननानै गायबावनोसै नामा दौ नोंसोरबो गायनांसिगोन नै बैसागु मोनफैबा जाला सान्दुं गोसायाव खारग'नाय नङा नोंसोरो औ ओरै हाबैलायनोसै सिङाव लोगोफोर माबे अमा दंना गैया आयौ थावख्रिसो बेयो अमा थावख्रि दां नै अमा दङ बेयाव लोगोफोर लानांगोन बिराद हामगोन लोगोफोर अमा थावख्रिफ्रा गोथाव जासिगोन नालाय बिराद मोजां फिसानो मेजेम गोनां होनलायदो नामा लोगोफोर जियानो जा ओरै हाबैनोसै एसे बर'नि न'फोरखौनो देखायनि नोंथांमोननो सिङाव हाबनानै एसे आलासि जानोसै जोंबो एसे आयौ जि मानसिफ्राथ' नै दाउआ जि मोजां जि मानसिफ्राथो आयौ बर'नि न' नायनायाथ' मानसिफ्रा दान होनोबा नै बाक्सु 10 थाखा सोना दोनदां हा दान 10 थाखा दङ नै 10 थाखा बाथा सोना दोनदां नोङो बेयाव दस्रा बाथाखौ सोना दोनबाय आरो माजों जाथोसै देनांगोन दे फै थांसै फै नै सान बायदिसिना दङ ओंखारफिनसै लोगोफोर बेनिफ्राय नुबाय थाखायो लोगोफोर बेबायदि एक्जिबिसन न' बानायनाय मानाय खनफ्रोमबो प्रग्राम जाग्राफोर ना जियानो जा जोंबो नायनो फैबाय एसे ओरैनो जायगा खाथिनि नालाय नों आंहा फैयाबा ना मा होनो सोर फैनो लोगोफोर नै लोगोफोर सिगां थांबाय नै मायबा जागाथिसो लाना फैफ्लांबाय नै हिनजावफोरनि एकदमबारे गाननाय जोमनाय बारा नायनो हादै जोंलाय 19 लांखाथारगोन नोंलाय
लोगोफोर लांमारनोसैनो मालाय गांसे बेयासो फैनाय बेखौ लानोसैनो दे सोङैदां 100 हर होनना बुङो 100 नाङालै फैगोन बोसोराव आरो एक्सट्रा लुगैलायगोन नोङो फै जाबाय गोजां बोथोर थांबाय जाम्बि आयो जाबाय दय दा नोङो हाबानि डेट होननायखौ रिभिल जाथ'वाखै दे डेट फिक्स लोगोफोर हाबा जासिगोन हाबा जासिगोन दरा गोदान जोंनि लिस्टआव फैसिगोन आरो एकदम साननैसो मिलायसिगोन एबार नेबाय दा लोगोफोर दिनै हाबानि भिडिअ आंनो बांसिन होगोन नाय एकदम सानथाम सिगाङाव फैनानै होबाय थाङो आं लोगोफोर बाजैखौ देखायस'नो होआखै दे लोगोफोर बे देखायग्रोयोनो बेनि उनाव नुगोन नोंथांमोना बाजैखौ आंथ' भिडिअ हगारला होननासो थाबायमोन आंनि इउटुबाव खिन्थु दा बानायफिनगासिनो बेयाव बानायफिनगासिनो गरनैसो खामायलायनो नै लोगोफोर सिखा खंखाइजों दानख्लाबजोबनो हामदों आयौ नै आग्ला फाग्ला दंलै देगारफ्रा नैखौ मोनबाबो मोजां जागोनथ' नै आयौ सुरुंखानो नागिरखायोलै फाग्ला गोबौखा आयौ बेजों दानजानांगौ मानसिया फाग्ला जागोनलै बे बासिबावगोन नालाय बेलाय दानजाबालाय हा लाया माने गंसे बेदरबो बायदिसिना गोदानो मोजां जायोथ' मोजां जायो नै मोनसेखौसो लानांगौ नैखौ बराया जागोन बे बेदर दाननो नैजों बरायामोन लानांगौ लोगोफोरखौसो लांना माथिंलै बुलायनाय जाबाथाय दिहुनखानांगौ हराव सिखाव फैबाथाय नेग्रा नों लादो गंसे माखौ आयौ नै होनखायोलै देगारसे जोबलायबाय नामा बिसोरलाय थ' लोगोफोर थांनोसै जोङो मोनागोन आरो एसे जोंनाथ' डिस्ट्रिक्टआ तामुलपुरावसो नालाय थ' बेनिफ्राय बेसिम फैनांगौ आरो एसे दावराव थांफिननाय आयौ खस्थ' जायो एसे थांनोसै जों ना आयै लोमजासिगोनसो जाला गगा मोननाया लोगोफोरा एकदम हाबग्रोनायनि सिगाङाव एसे गय खानसो जाग्रोखाबाय आं दहाय एसे गय जोब्बाय ओंखारबोबाय सावस्लुबनो जियानो जा जों थांसै बेनिफ्राय गारि लानोसै ओमफ्राय नै बिसोरबो गासिबो ओंखारबोजोब्बाय चलो थांसिगोनलाय फार्स्ट टाइम टंलायाव फैनानै नायफैबाय आरो बेबो फार्स्ट टाइम लोगोफोर फार्स्ट टाइम सोरनिखौ पर ब्लग